आंनि मुङा मिस रेबेका नार्जारी। आं पाटाकाटा गोजौ फरायसालिनि 9 थाखोआव फरायो। आं दिनै भिक्सित भारत बुलेटिनजों लोब्बा लानानै जोंनो दानानै होजानाय हान्जानि गेजेराव सावरायनानै मोन्नाय माखासे समाजारि जेंनानि सोमोन्दै सुंद' फोरमायथि होनो सानदों। सरासनस्रायै जोंनि समाजाव समाजारि जेंना जानायनि थाखाय समाजनि गुबुंले जानायखौ जों नुनो मोनो। बेफोरनि गाहाय मख'जाथाव जाहोनफोरानो जाबाय उन्दै बैसोआव ससियेल मिडिया इउज खालामनानै सोलोंथाइनिफ्राय जानगाराव थानाय एबा सोलोंथाइ नागारनानै ससियेल मिडियाजों गोरोबनानै थानाय, उन्दै बैसोआव फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय जेरै सिगारेट, थांखु, ड्राग्स बायदि बायदि, आरो उन्दै बैसोआव हाबा एबा जुलि जानाय आरो गोबां जाहोनफोर दंबावो जायनि थाखाय जोंनि समाजा गुबुंले जादों। बेफोरनि गाहाय जाहोनानो जाबाय गोग्गो सोलोंथाइनिफ्राय जानगाराव जानाय आरो समाजाव सांग्रांथि मेल खुङै आरो गामि हालामाव बेफोरनि सोमोन्दै नोजोर होयै जायनि थाखाय समाजा गुबुंले जादों। आरो बेनिख्रुइबो मख'जाथावसिन जाहोनानो जाबाय बिमा बिफा एबा दिथागिरिफ्रा फिसाफोरनि सायाव नोजोर लाखियै जायनि थाखाय बेफोरबायदि सुबुङानो गाज्रि लामाजों आगान सुरलांनानै समाजखौ गुबुंले खालामहैदों। जों जोंनि हान्जानि गेजेराव सावरायनानै बेफोरनि माखासे राहाफोरखौ जों मोननो हादों। बेफोरनो जाबाय साफ्रोमबो सुबुं एबा फरायसायानो गासिबो थि समावनो सोलोंथाइ लानाय एबा लाहोनाय आरो उन्दै बैसोआव सिगारेट, ड्राग्स, थांखु, बिरि बेबायदि फेग्रा मुवा बेसाद सोबनायखौ जोङो होबथानांगौ। आरो उन्दै बैसोआव जुलि एबा हाबा जानायखौ जों होबथानांगोन। बिमा बिफा एबा दिथागिरिफ्रा गावनि फिसा एबा गथ'नि सायाव गोख्रों नोजोर लाखिनांगोन। समाजाव सांग्रांथि मेल खुंनांगोन। गामि एबा हालामनि मानसिफ्रा बेफोरनि सायाव नोजोर होनानै मेल मिथिं खुंनांगोन। गोजोन्थों।